दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि जि बोसोरसालिया जथुमा देग्लाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जे टंला जौमा कलेज बेनि जे गेवलां फोथार बे गेवलां सोलोंथाइ फोथार ना मा होनना बुंदों बे सोलोंथाइ फोथाराव जानाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव आं दिनै फैनानै जोबोद मोजां गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सेन्ट्रेल टिम जोंनि रिसिपसन कमिटिनि बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोन बिथांनो बे हाबाफारियाव आंखौ बाहागो लानो खाबु होनायनि थाखाय आङो साबायखर बाउदों। आरो बेवहाय जि थेम होनानै गोजोन खौसेथिनि थाखाय जि आलारि बाथि सावनाय आं गिबियावनो 58थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बेनि जाफुंसारनायखौ आङो हास्थायो आरो आफा बोराइ बाथौनियाव आं आर'ज गाबो जे बे जथुमाया मोजाङै जाफुंनो हाथों। बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि खामानि मावदों बे खामानि मावनाया आफा इसोरा जोंनो मोजां लामा होथों मोजां गियान होथों बोर सारस्रिलांथों आरो बे जथुमानि गेजेराव मोजां थांखि फैनानै जाहाथे आरोबाव बर' माहारि थैनाय थांनायनि जि खामानि मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेयो मोजां जाफुंसारथों होननानै मिजिंथिदों। नैथियाव जे टंलाया मोनसे गुबुन गुबुन माहारिजों आबुं जानाय मोनसे जायगा नोगोर आरो बे टंला नोगोरमायाव गुबुन गुबुन माहारिनि गेजेरजों खौसेथि अनलायनाय खौसेथि आरो जौगासारनायनि गेजेरजों गोजोननि गेजेरजों जाहाथे जों जिउ खुंलांनो हायो बे ओनसोलनि रायजो राजा जोंनि आइ आफा बिथांमोना गाहायै जोंनि बर' माहारिनि जोंनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे टंला ओनसोलाव सिगांनिफ्राय जेरैबायदि जि अबस्थाजों थांनानै थादों आरो साबसिन जाथों आरो बेनि थाखाय आफा इसोरा जाहाथे बोर सारस्रि हरथों आरो बे जथुमानि गेजेरजों टंलायादि जोंनि मोनसे बर'नि मोनसे आगोमा मोनसे जायगा जोंनिनो बर' माहारिखौ लानानै गोग्गानो हानाय मोनसे जायगा जाथों आरो बेनि थाखाय दिनैनि बे कनफारेन्सनि गेजेरजों बेयाव जाहाथे जोंनि गोहोमा मोजां खोलैनो हायो। खारन दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा जेराव जेराव खुंदों बेयाव जोंनि माहारि थांनानै थानायनि माहारिबादनि जि खुन्थियाखौ गायसनबोनो हादों आरो टंला जि नोगोर बे टंला नोगोरावबो जाहाथे जोंनि माहारिनि खुन्थियाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय माइलस्टन हिसाबै गायसननो हाथों आं बे मिजिंखौ लाखिनानैनो दिनैनि जे हाबाफारियाव आंखौ जिखिनि फैनानै खाबु लानो होबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनो थोजासे साबायखर बावबाय।